चिचुकु चोरिलाम कन्स्टिट्युएन्सिनि बिसिं खबजांनाय बिश्रामगंज राजकुमार गामियाव तंनाय राहुल देबबर्मा बिनि बिहिग रेखा देबबर्मा नो बुथारो हनै कक सिलचामं सिलचाजागै बिश्रामगंज थानानि पुलिस बाय रमैतलां थांजाखा राहुल देबबर्मानि उमर बिसि बुरैचि बिनि बिहिग रेखा देबबर्मानि उमर ओंखा बिसि थामचि बुरै राहुल देबबर्मा मिया हर दाम थाम तामि तंमा जराव बिनि बिहिग रेखा देबबर्मा नो बुथारो हनै कक सिलचामं सिलचाजागै बिश्रामगंज थानानि पुलिस बाय रमैतलां थांजाखा राहुल देबबर्मा ब 10,323 नि सेबक शेप्लेजाक 10,323 नि सेबक शेप्लेजाक माने यागुलो राहुल देबबर्मा बिहिग बसाबती रग्न शतक बितक खलायो हनै कक्तमाव कासाका राहुल देबबर्मानि बसला तंगो खरकसा ब रेम दगो रोंस्रंगै तंगो ताकारजला नबोदया हस्टेलाव तंगै बिश्रामगंज थानानि पुलिस बाय राहुल देबबर्मा थानाव रमैतलां थांजाक माने यागुलो ताइसा बिश्रामगंज थानानि पुलिस रक पातिमा थायो फायै राहुल देबबर्मानि बिबिनो बहायनो थानाव तलां थांलायखा यां पोस्टमर्टेम खलायमा यागुलो रेखा देबबर्मानि मांकथि तुबुइ फाइलेका नगो मांकथि न नुगुइ काबलायजाक रेखा देबबर्मानि नक नुखुंनि बरर काहाम करंखे तंमा आजमसा मिया हर दाम थाम तामि तंमा जराव बसाय राहुल देबबर्मा बाय बुथारजाखा हनै ताबु हुनु हानाय कक्तमा कासाय तंगो ते थैथानाय रेखा देबबर्मानि नक नुखुनि बररकब कक सिलचामं सिलै तंगो बसाय राहुल देबबर्मानि साकाव बन बिनि बिहिगनो बुथारो हनै अ पार्टी मुंग्रुक सावै बिश्रामगंज थानानि पुलिस रक चेरै नायतक मुंगो अंखरजाक ते जे गोरोंजाक तंनाय रकनब रुतुक कारिवै तंगो बिश्रामगंज थानानि पुलिस राहुल देबबर्मानि बिबिनो बहायनो रमैतलां थांका बिश्रामगंज थानानि पुलिस